धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सुबेसर औवारिया दिनै अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। बे रुंसारि जानायाव गासै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर'नि माहारियारि आफादफोरा दुखु फोरमायदों। जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, फोरोंगिरि आफाद, आइजो अनसाय आफाद आरो माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना दुखु फोरमायदों। लोगोसे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो। दिनै धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि सुबेसर औवारिया दिनै रुंसारि जालांबाय। बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? दिनै नङा, आं मोनसे सुसल बसुमतारी दिनैनि बे आदा सुबेसर औवारि बिथांनि थैनाय समाव नुजाफैनो हादों आरो बेजों लोगोसे दिनै सिलापथार दफ्रा बर' थुनलाइ आफाद आरो सिलापथार दफ्रा बर' फरायसा आफाद आरो सिलापथार दफ्रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गासिबो मावथिफारिया बिथांमोनहा बिबानगिरि बिथांमोनहा बेवहाय नुजाफैदों। बिथां सुबेसर औवारि थैनायनि बे सानखालि थैनाया मैया 29/8/2023 मायथाइनि हरनि 3:04 दुब्लियावहाय डिब्रुगड़ सरकारि मेडिकेलावहायनो जोबथा हां बोनाय जादों बिथाङा। बेनिफ्राय फुंनिफ्राय 4 बाजियावहाय बे गावनि न'सिम लाबोनाय जादों। दा आङो बिथांनि सुंद' जिउ जारिमिनखौ आं खोन्थानो नागिरो। मोनसे समनि बाथ्रा जे सिलापथार ओनसोलावहाय जोंनि बर'फ्रा आलाय सिलाय रायजो जानाय समावहाय बाबेनलांनाय 1960 मायथाइनिफ्रायनो हमना लाजायो। 1960 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना बर' हारिनि खौसेथिनि बाथ्रा गोसोखांनानै बर' हारिनि बे बेले बेजे रायजो जानाय जोंनि हालामनि बर' हारिफोरखौ जथायनो रोंदोंमोन आरो जथायबोदोंमोन। आरो बै समनिफ्राय बिथांमोना बर' समाजनि खामानिफोरखौ बे रोखोमैनो गावनि मावथिफारिफोरखौ ज' लोगो लानानै खामानि मावबोगासिनो दंमोन। बिनि उनावहाय थांनाय 1991 मायथाइयाव जोंना लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादमोन। दा 1991 मायथाइनिफ्राय बिनि सिगांनिया लखिमपुर जिल्लामोन। ओमफ्राय बिनि उनावहाय 1991 मायथाइनिफ्राय दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो मोनसे दाबि खालामनानै लादों। बिनिनो आगु आफादगिरिया जोंहा अस्नि चौधुरी सारमोन। बिथांमोना 91, 92, 93 बोसोरथाम मावखांनायनि उनावहाय नैथि खेबनि थाखाय जोंहा सुबेसर औवारि बिथाङा 1995 मायथाइनिफ्राय मोननै टार्म्स बिथाङा धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि हाबाखौ मावबोदों। दा 2000 मायथाइसिमहालागै बे गासै 6 बोसोर 7 बोसोर बिथाङा धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खामानिखौ मावबोदों आरो। बिथांनि रुंसारि जानायाव सिलापथार हालाम हिसाबै मा फोरमायगोन नोंथाङा? आङो दुखु फोरमायनो बेखौनो लुबैयो, आगोमा सासे जोंनि बर' हारिनि थान्दै मावथि, बर' हारिखौ बोखांग्रा, बे हालामाव जों आलाय सिलाय रायजो जानानै थानाय बर'फोरखौ जे जथायनो रोंदोंमोन, बेबायदि सासे आगोमा बर' फिसा गोमानायाव जोंनि बे न'खरनिल' नङा, बर' हारियानो गोबांथार खहा जादों होननानै आङो फोरमायनो लुबैयो। आरो आंजों लोगोसे आरोबाव फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद आरो थुनलाइ आफादनि गासैबो सोद्रोमाफ्रा फैनानै बे दाहाखौ फोरमायफैदों। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे सुबेसर औवारि बिथां गोमानायनि उनाव जोंनि बे हालामाव गोबांथार बुंस'नो हायै, सानस'नो हायै खहा जोंहा जादों।